Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' लोगोफोर जों दायो उदालगुरियाव थांनो नागिरदों। उदालगुरि कलेजावहाय जोंहा UK07 राइडार फैदों आरोना। राइडार ओमफ्राय बिथिंजाय जोंहा बिकास दङ, बिकास सेट्रि इउटुबार, एसे पपुलार इउटुबार आरोना बिसोरो। बेयावहायनो जोंहा गोबां इउटुबारफोर फैगोन उदालगुरि कलेजाव। दा 2टानिफ्राय दं प्रग्रामा, दायो 1टा जाबाय। जों थांनो ओंखारदों बेवहायनो। आंजों लोगोआव दङ एम्स दङ, नोंथांमोना नायनो हागोन। नै बियो ड्राइभ खालामगोन आरोना दायो जों हेलो गाइस, ओमफ्राय जोङो बहा थांनो नागिरदों? जों दा उदालगुरि थांनो नागिरदों। औ, ओमफ्राय दा उदालगुरि थांनानै लोगो हमसै एके बिकास सेट्रि बिथांमोना बिराद पपुलार आरोना दायो जोंनि आसामाव बर्थमान। पपुलारानो जानानै दं। बिकासआ एसे पपुलारानो, ओमफ्राय बे UK07आथ' आसामनि नङा, आसामनि नङा। थेवबो जों नायनो थांगासिनो आरोना। माने बाइकार आरोना बिसोरो। ओमफ्राय आंजों लोगोआव दङ बैनाय दं नै बिथिं हाइनहरदो। बैनायाबो थांफागोन आरोना आंजों। ओमफ्राय जों दायो जमा थांसै। जोंहा नै ड्राइभ खालामगोन MJ। चसमा गानना लाखाबाय। MJ नङा, एमसा AMZ आरोना एमसा। जोंहा ड्राइभ खालामगोन आरोना। मोजां नुदों कारजों सलायगोन इयो। थ' लोगोफोर दायो जों थांगासिनो दङ उदालगुरियाव। जोंहा एमसा सलायदों आरोना गारिखौ। नै हेलौ होनहरदो। हेलौ। उदालगुरि थांगासिनो जोङो बिकास सेट्रि बेनिफ्राय जोंहा UK07 राइडारखौ लोगो हमनो आरोना। बेवहाय जोंहा प्रग्राम जानो नागिरदों उदालगुरि कलेजाव। जों दा अरांथिं थांगासिनो, अरांनिफ्राय ओरैजाय रौतानिफ्राय उदालगुरि। जों दायो माजबाटनिफ्राय थांगासिनो आरोना। बियो रुपा रड अरुणाचल थांग्रा, टावां थांनो हायो बेजों, चाइना बर्डारसिम बे लामाया। VIP नुयोना? लोगोफोर जोंखौ दायो गाइड खालामदों आरोना। नै माबा जोंहा आगोलाव जोंहा CMनि गारि दोङो। मैया बार बारनायजों सेस दंफांफ्रा बायजोब्बाय लोगोफोर। बेनिखायनो कारेन्टआबो फैनाय नङा खोमा। सानथाम सानब्रैसो फैनाय नङा दै कारेन्टआ। जायगा जायगा नै इथिंबो नायनो हागोन, नै सेस बायजोबदों लोगोफोर। नै लामायावनो दंफां बेसेबांबा गिदिर बायथेनानै दंमोन। मैयानि बारहुंखा बिराद गिदिर बारबोदों बिथिंजाय बारहुंखाया। जोंथिंजाय इसेबां बारलाङासै। जायगा जायगाथ' कारेन्ट खुन्थाफोरानो गुनानै थाजोब्बाय। हप्तासेसो कारेन्ट फैया बायदिसो मोनबाय आं दाथ'। ओइ नै बेफोरथिं नायनो हागोन, बेफोरथिं बायजोब्बाय नै लोगोफोर। बेफोरथिं सेस बायजोबदों। नै बेसेबां गिदिर गिदिर दंफां आलायनानै दोननाय बायदि जाजोब्बाय दंफांफोरा। बेहायबो बायदों नै दंफाङा। नै बेसेबां गिदिर दंफां गुदों नै बेहाय लोगोफोर। दायो JCBजों जावखांगासिनो आरोना फरेस्टारफोरा। नै लोगोफोर जों दा अरां मोनफैबाय, थांगासिनो दं आरोना। मोगथाङावथ' नुवाखै बिकास सेट्रिखौ। ओमफ्राय बिथिंजाय जोंहा UK07 राइडार, सोरनिबा फेभरेट आरोना। जोंथ' राइडारबो नङा, दायो जों नायनोसो थांगासिनो। बहाय गारिया फासयदोंसो। लोगोफोर फैयै फैनानै जों नै अरां गेलाबेल मोननोसैयाव एक्सिडेन्ट जानाय नुबाय। नै गारिया हारसिंनो माबायदि जादों। गाज्रि जादों। जों दा थांगासिनो गेलाबेल मोनबाय जोङो। गेलाबेल, अरां गेलाबेल, रौता मोननोसै, बारा गोजान गैला। लोगोफोर फाइनालि जों दायो दिफां मोनसिगोन। UK07 राइडार आरो बिकास सेट्रिखौ लोगो हमनो थांगासिनो दङ। लोगोफोर दायो आङो खान्थालगुरिजों हाबबाय, उदालगुरि कलेज मोनसिगोन। बांद्राय गोजान गैला, मोनफैथ'वाखै होनना बुंदों। फन खालामदोंमोन आङो जोंहा लेजेन्डनियाव फन खालामदोंमोन आं, मोनफैयाखैनो। दसे उनाव मोनफैगोन, दसे नेहैनांसिगोन आरोना जोङो। सेलिब्रिटि भाई सेलिब्रिटि। लोगोफोर फाइनालि जों दायो उदालगुरि कलेज मोनबाय। दसे उनावनो मोनसिगोन आरोना उदालगुरि कलेजखौ। बेनिफ्राय फैथ'वाखै जोंना बिकास सेट्रि आरो
UK07 राइडारा नायनोसै माजों फैदों थारजोंसो फैनाय नुबाय थादोंमोन आं दाखालिथ' भिडिअ नायबाय थानायाव सोरबा मोनफैनानै दं दां बिदिनो लकेल इउटुबारफोर मोनफैनानै थागोन दायो उदालगुरिनि नायनो हागोन लोगोफोर उदालगुरि जौमा कलेज हेल' उदालगुरि कलेज थ' लोगोफोर फाइनालि जों दायो उदालगुरि कलेज मोनफैबाय आरोना ओमफ्राय जोंहा फैथ'वाखै बिकास सेट्रि बेनिफ्राय UK07 राइडारा मोनफैथ'वाखै आरोना दसे उनाव मोनफैगोन लोगोफोर बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै लेजेन्डखौ लोगो मोनबाय आरोना नै मारै खबरा मोजाङानो मोजां दा ओमफ्राय नोंबो नायनो फैदों ना बिदिनो होनदो कलेजावनो बेयावनो फरायखायो बियो लेजेन्डा जोंहा ओमफ्राय जों दिनै दसे इन्जय खालामसै आरोना बिथिं जोंहा बिकास सेट्रि फैगासिनो ओमफ्राय UK07 राइडार जोंथ' बिदि राइड खालामफेराखै बिसोर मालाय राइडार नालाय एसे नायनो फैदों आरोना सेलिब्रिटिखौ नङा होमबा औ बहुत तेज हो रहा है दिप ब्लग मोजां ना दैमु बोरै खबरा मोजां थिगानो दे होनजाद दासना दहायनो आङो दा बावैसो मोनफैदों दा बावैसोना औ दानि ब्लगाव बावैसो नुजादो लोगोफोर नैबे फंबाया जोंहा बाइक राइड खालामबाय थायो आरोना दिप ब्लग होननाय बिनि चेनेल नामा नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय बर'आव गोबां खम आरोना जोंहा बाइक राइड खालामग्राया बिसोरथ' बाइकार्स नालाय दा फैगोन ना जिनाखि UK07 राइडारसो आरोना सापर्ट खालामलायदो गासिबो अननानै दे जों दा उदालगुरि कलेजाव दंफैयो लोगो मोनना मोजां नांबाय ब्र'खौबो जोंनाव मोनफैबाय आरोना नै सिङाव हाबलांसै बेनिफ्राय नै साबसक्राइबार लोगो मोनदों थेंक इउ दे ओमफ्राय बहानिफ्राय फंबाया आं गरसुनिफ्राय फैदो नै लोगोफोर साबसक्राइबार लोगो मोनदों आरोना बहानिफ्राय होनदोंमोन फरायसर बिराद गोजाननिफ्राय फैदों आरोना लोगोफोर मा चेनेल आंनिया हरदीप ब्लगमोन हरदीप ब्लगनो नोंथांमोना नायदो सापर्ट खालामदो बाइक राइड खालामो ना बिदिनो ब्लग लाबोयो आरोना फंबायमोनाबो ब्लग खालामो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो गासैबो नोंथांमोना सापर्ट खालाम बर'जों बर' नङा होमबा बिगफ्रा थेंक इउ लोगोफोर नै फंबायमोनखौ लोगो मोनदों आरोना बिसोरबो नायनो फैदों ना बहानिफ्राय खासिबारिनिफ्राय आरोना फंबायमोना ओमफ्राय दिनै सोर फैगोन होनदोंमोनलाय बाबुबिया बिकास बेखौल'सो मिथियो मोजाङै UK07 राइडार सेंग्राफोरनि थाखाय बिराद फेभरेट आरोना बाइक सालायनायनि थाखाय जों दायो नेगासिनो दङ मोनफैथ'वाखै सेलिब्रिटिया थ' लोगोफोर जोंना फैथ'वाखै आरोना राइडारा UK07 राइडार ना मा होनो आंथ' बारा मिथिया बेनिफ्राय बिकास सेट्रि सिख्लाफ्रा बिराद दावराव लोगोफोर आंनि भइसखौ जेबो खोनानाय नंला गासिबो नै UK07 राइडारखौ नायनो फैजोबदों आरोना बिकास सेट्रि नायनांगोन नोंथांमोना पुरा लोगोफोर नै सासे लोगो मोनदों आरोना कयदि अलप किबाय था काक सावायसे बिकास सेट्रि आरो UK07 राइडार लोगोफोर नायनो हागोन नै मानसिफोरखौ नायदो सब इउटुबार पुरा इउटुबार गोजा नै लोगोफोर गारिखौ नायदो नै
bodyguard, celebrity. Wah, माबायदि मानसिफोर नै लोगोफोर नायनो हागोन गोबां मानसि दं Bardı. Dijin bardı, dijin. Dolhan are, dolhan. Portik jazbay. Ha? Pelawak ke kamani mode. Ha? Kerja tangsi arna anda ya. Kemaksa kita enggak? Mantap. Kemaksa kita. Masih biasa, masih. Ya video aku itu. जॉय बोलो ऐसा कहिए से भाई साहब मैं बोलूंगा जॉय बोलो और आप बोलना हरमी ठीक है जॉय बोलो Vikas भाई hello बहुत बेसी ভাল লাগিছে थैंक यू सो मच और अभी हम लोग आए थे उदालपुरी आश्रम में Vikas Ariel Skandar mana ya? Masih tumpah, Mana dia? Dari dia.
बे बाबुनि बाबु गैया माने माबासो UK07 राइडारसो UK07 नि राइडारनि बेयो कालार ना ओमफ्राय नैबे पान्चार विकासनि विकास सेत्री luxury Harrier नै next level लिरनाय दं आरो ना माने माबा मोनसे ड्रिम्स थाबावनो हागौ बेहा नेक्स्ट लेभेल लिरदों बेखायनो लोगोफोरजोंथ' दहाय लोगो मोनलायलायासै दासो लोगो मोनदों नै एसे फैब्रा नै बाजै दंबावाबो ओमफ्राय जोङो नुबाय आरो ना बिथिंजाय विकास सेत्री बेनिफ्राय UK07 राइडार बाबु होननानै बांसिन मिथियो खिन्थु भिडिअआवसो नुबाय थायोमोन जोङो मोगथाङाव नुबाय दिनै नायनो हागोन गारिफोरखौ र' देखायनि लाक्जारि एकदम नै फुरा कार ओमफ्राय नैथिंबो नैबे विकासनि आरो ना उनसेनिफ्राय देखायगासिनो आं नै फंबायमोना फटक लागासिनो आरो ना काराव जोंथ' सुवाखै बिदि कार बायनो हागोन ना हाया पान्चार वा साखाफोरखौ नायनो हागोन बम नै गहांखा डेन्जार नै बिसाय नै लोगोफोर बम आरोना साखाफ्रा नै लोगोफोर नै बिनानावमोनखौ लोगो मोनदों आरो ना आंनि साबसक्राइबार आंनि भिडिअ नायबाय थायोना बिनानावमोना ओमफ्राय जों थांनोसै जों नायखांबाय आरो हाय हरदो